गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोंहा बिटिआरआव नलेज फेस्टिभेल आङो दिनै जोबोर मोजां मोनदों। मानि थाखाय आं खोन्थानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय आङो मोनसे भिडिअ नेगासिनो दङमोन। बे नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों मोनसे भिडिअ इउटुबाव सानफ्रोमबो नागिरगासिनो दंमोन आं। ना मिडियाफोरासो हगारदों आं नुनो मोनाखै। मा भिडिअ? आं मा भिडिअ नायनो लुबैदोंमोन बे नलेज फेस्टिभेलनि गेजेरजों मायबा मोनसे सोलोंनो मोनगौमोन, मायबा मोनसे मोजां मोजां बाथ्रा बुंनाय। बे नलेज फेस्टिभेलाव मा भिडिअ? आं बे भिडिअखौ नुनो मोनाखै आरो हगारदोंब्ला आं मिथिया, नाथाय आं जोबोद नायनो लुबैदों। आं खोन्थानो थांगासिनो दङ। बेनिफ्राय आं मानो खुसि नलेज फेस्टिभेलखौ लानानै? जोंहा बलिउडनि हिर' सनु सुदखौ लिंनानै लाबोदों बिटिआरआव। जोबोर खुसि। मानो? मोनसे समाव जेब्ला लकडाउन जादोंमोन, दाब दाब स्टेटनि आसाम, बिहार गासैबो स्टेटनि मानसिफोरखौ बिथां सनु सुदआ गावनि फैसाजों फ्लाइटजों, ट्रेनजों, बासजों हगार हरदो। जेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। खैफोदनि समाव सनु सुदआ दाब दाब जायगानि मानसिफोरखौ हगार हरदो। बैफोरबायदि मानसिखौ लिंना लाबोनानै एवार्ड होनांगौ खामानि खामोन। बैफोरबायदि मानसिनो स्टेटआ, जोंनि आसाम स्टेटआ नङाबा जोंनि बिटिआरआ एवार्ड होनांगौ। बे जोंनि खामानि खामोन। आं सानबाय थायोमोन बेफोरबायदि मानसिखौ एवार्ड होनांगौ जोंनि गेजेराव। बेफोरबायदि मानसिखौसो लिंनांगौ होननानै आं सानोमोन। जोबोर गोजोननाय मोनदों दिनै जोंनि बिटिआरनि गेजेराव बेफोरबायदि सनु सुदमोन बायदि मानसिखौ लिंना लाबोनानै बेफोरबायदि खालामनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेनिफ्राय आं मा भिडिअ नेदोंमोन? दा गासैबो फरायसाफोरानो थांजोबनो हायाना? मोनसे कलेजाव 40 जन 50 जनल'सो लांदों। मोनसे कलेजाव जेसेबां स्टुडेन्ट थायो गासैबो थांजोबनो हाया। बेनिफ्राय दा बे नलेज फेस्टिभेलाव सेमिनार जयोना जवा? सेमिनारावथ' गोबां मोजां मोजां मानसि लिंबोदों गुबुन हादोरनिफ्राय। बै सेमिनारनि भिडिअखौ आं ओरैबायदि नेगासिनो दंमोन। बेयावथ' गोबां फरायनायनि बागै, इडुकेसननि बागै जोबोर नलेज गोनां बाथ्रा बुंगोन सेमिनाराव। आं बै भिडिअखौ नेगासिनो दंमोन। नाथाय सेमिनारनि भिडिअ आं नुनो मोनाखै। ना सोरबा मिडियाया हगारदोंबाथ' आं बुंनो हाला। नाथाय आं ओरैबायदि नागिरदोंमोन सेमिनारनि बागै। मानो होनोब्ला सेमिनाराव गोबां गोरों गोरों मानसि फैदों। बेनिफ्राय फैनानै बैसोर गुबुन हादोरनि मानसिफोरा माबायदि बुजायो, जेनेबा फोरोंगिरिफोरा माबायदि जानांगौ, फोरोंगिरिफोरनि सायावबो बिसोर बुजायगोन आरो स्टुडेन्टफोरनि सायावबो बुजायगोन सेमिनाराव। नाथाय बैफोरनि भिडिअखौ आं नुनो मोनासै। बाखिथ' इउटुबाव गासैबो इउटुबारनि नुनो मोनदों आरो निउसनि नुनो मोनदों। नाथाय सेमिनारनि बुजायनाय, नलेजनि बागै बुजायनाय बे भिडिअखौ आङो नुनो मोनाखै दासिमबो। मानो होनोब्ला बेवहाय थांनाय गासैबो स्टुडेन्टफोरानो दि सेमिनाराव हाबनानै जिरायगोन आंथ' मालाबाबो सानाखै। गासैबो मानसिया सेमिनाराव हाबनानै जिरायगोन ना? स्टुडेन्टफोरा हाबनानै जिरायनानै खोनासंदोंब्लाथ' जोबोर मोजां। नाथाय आं सानो गासैबो स्टुडेन्टफोराबो बेवहाय सेमिनाराव हाबनानै जिरायनानै बाथ्रा खोनासङाखै खोमा। आंथ' गोजानावसो दङ। आं थानायब्लाथ' बेवहाय सानफ्रोमबो आं सेमिनारावसो फुंनिफ्राय मोनासिम जिरायनानै थागौमोन। नांगौ जायोबा पारमिसन लागौमोन आं खोनासंनोलै होननानै। नाथाय आं सेमिनारनि भिडिअ मोनसेबो नुनो मोनासै। आं दाबो नेगासिनो दङ। सोरबा सेमिनारनि भिडिअ बानायदोंब्ला गुबुन हादोरनि बुजायनायफोरा माबायदि फरायनांगौ, माबायदि बाथ्रा बुंदों, आं जोबोर खोनासंनो लुबैदोंमोन सेमिनारनि। उपाय गैया, आं दासिमबो नुवाखै। आरो नुदोंब्ला प्लिज अननानै शेयार खालामना हो। नायनो लुबैदो, गुबुननि बाथ्रा बुंनायफोरखौ खोनासंनो लुबैदो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।